Description YouTube channel law nangtamun bयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न' जिरसनाव आइदिहाय खुगायाव मारकेम ना हामा सना मानसि ओमफ्राय नै दायो जोङो बर' बाजाराव थांगासिनो फैसा दोननो थांदों आरो ओमफ्राय फैसा दोननो थांथ'नो मोनसे गोदान एकाउन्ट खुलिनो नागिरदों आङो जिरिसनानि नामावहाय जिरिसनानि नामाव माने आंनि नामावनो खुलिगोन ओमफ्राय फैसाखौ आङो जिरिसनानि थाखाय दोनगोन आरो जाहा जिरिसनानो देनां कलेज ओरि फरायनायावहाय फैसा नांगौ जागोन नालाय बेनिखायनो दानिफ्रायनो एसे दोनथुमखायाबा आजिखालि जारला जाहैयो नालाय बेनिखायनो एसे दोनथुमलांनो नागिरदों आरोना आङो फेसबुक पेजनि इउटुबनि बिदिनो एसे मोनो नालाय बेफोरखौनो जिरिसनानि नामाव दोनथुमनोसै आरोना न' बेखौनो एसे भिडिअ बानायलांसै बेनि अनगायैबो जोङो दा जाहा जिरिसना जोंहा मार्बिना सनानि बार्थडे जानो थांगोन जोंहा आदा बाजैनि फिसाजो बेयावबो फिसा ब्लग भिडिअ लानाय जागोन आरोना जायफोरा जों भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय जोङो जायगायाव मोनफैबाय बर' बाजाराव बांद्राय गोजानबो नंखाया नालाय मात्र 1 किल'मिटार 2 किल'मिटार गोजान ओमफ्राय जोङो मोनफैबाय आरोना दायो खुलिहोनोसै जोंहा एकाउन्टखौ खुलिनायाव मा नांगौ जगार बेफोरखौ जोङो लानानै फैजोबखादों थांसै आरो दे सना मानसि हेलो डाकघर 4,000निबो बांसिन मार्केट दङ 3,300ल'सो दङ नायल' जाल' गंसेल' पस्ट अफिस एकदम एकाउन्ट खुलिनाया जाबाय खुलिखांबाय ओमफ्राय खुलिबाय थानाय समाव बारा भिडिअ लाबाय थानाय जायासै बिराद होंगो दोंगो दिनै बिराद मानसि मैया बन्द मोननो ओमफ्राय बिराद मानसि आरो ओमफ्राय भिडिअ लाबाय थानाय जायासै ओमफ्राय नै अखायानो ज्राव हाना होलायबाय दाना ओमफ्राय दायो जोङो न' फारसे थांबाय थानोसै अखा हाब्लाबाबो गारि थानायखायसो बाइकफोर मोनबाथ' जों थांनो हानाय नंलामोन आरोना खारबाय थानांसिगोन ओमफ्राय दा उनावहाय जोङो बार्थडे जानो थांगोन बार्थडे जानो थांनायखौ एसे भिडिअ लागोन होननानै दहायबो खोन्थाखाबायमोन नालाय ओमफ्राय दाबो एसे खोन्थाबावनाय जाबाय आरो दा न' जिरिसना ना नै बियो जोंहा जिरिसनानि आइथिं ओमफ्राय बै गाहायाव थानाया अनजिनि आइथिं जिरिसना बिमानि आइथिं ओमफ्राय बै आइथिङा जाहा मुथुनि आइथिं जिरिसना बिमानि मानि एसियालाय एसिया अफ कर' बुम न' नै जोङो मोनफैलायबाय न' बोरायावहाय ओमफ्राय दा बार्थडेया जाथ'वाखै दासो एसे जगार लाहांदों ओमफ्राय जोंबो मोनफैबाय दा उनावहाय मानो फिदिंलांबाय थादों मबाइलखौलाय मबाइल हमग्रायालाय ओमफ्राय दा उनावहाय देखायलांबाय थानोसै आरोना नै बार्थडे गाला हेपि बार्थडे टु मार्बिना थेंक इउ होनदोब्रा थेंक इउ आनै होनदो वाव बार्थडेआव फैग्राफोरा बिलनखौलाय सोर सुखांदों न'बवा बानायखानाय बा नोंथां Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Marina. Happy birthday to you. Kon, kon, Zeki. Kon beter.
Happy birthday to you. Happy birthday to you. Ayo duduk, ayo duduk. Happy birthday to Marina. Happy birthday to you. Kas ulang lah. Hari kedua. Akan pernah? Jadi kerja. Deh. Deh. Bye bye. Nih hatarlah besara. Pokoknya nendas tuh deh. Aisyah pokoknya. Nikil ya. Ay, abi mun betul kan? Abi mun na? Pak kacau pak. Apa yang mana kacau pak? Ada yuk. Happy birthday. Oh, sampai deh. Apa nih birthday nih topi kan Bena? Apa nih topi kan Bena birthday nih? Nih birthday nih alas pura. Mama, hello, Mama. Nih, ayo, apa kabar? Nih, ayo agak kelar nih. Nih, tunlay ya, tunlay. Nay telah tak tunlay apa? Oh, tunlay. Nama zat nama, store zat nama. Store zat mau sunai je dang ni apa? Ini mana mulai? Phung pilih, baru leng sorry deh, sorry. Nih, birthday kala nih bini mana mulai? Marbina Boro, apa nih? Isere birthday jagar. Ayus dongo, Nikil dongo, Sanduras, Girjon, Krishna Bhagavan, Pungbili, Novozit. Lah bekan nih birthday-nya. Zanak loंनाय हाबाफारि ओरैनो सिम्पोल भुजिया बिस्कुट केक साहा पानी लादो होमबालाय Ready? ओइ फोरथि लाफैनांगौ Kritika. Uy. Kinta, ningnya pada malah. Ning pada malah. Oma jet ba. Intonya Oma dari luar sana. Akai ko kami na. Akai ko na na. May nawa kay ko na. Miệng vậy nó mà miệng lên. Quá đi. Mình cho mày lẹ tao vậy ở cái lэр kìa. Thấy nào?